खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं सोमखोर सिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गवालपारायाव 25,000 नखल रांजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। गसाइगावआव सानै गथ'साया फुख्रियाव दुगैनो थांनानै गबना जिउ गोमादों। बिश्वनाथाव 86 लाख रांनि ड्राग्स सावदों। ड्राग्स उदां आसाम दानो थाखाय सोरखारा थांखि लादों बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। बिश्वजित दैमारिया गावनि बियाबाव दैबानाजों खुरखानाय ओनसोलफोराव दावबायदों। गोमानानै थानाय लाइमोननि सह'खौ उमसियां दैमा सेराव बोखांनो हादों। कक्राझाराव ट्राक जाब्रबथायजों फोरोंगिरिनि जिउ खहा। गसाइगावआव 19,56 लाख रांनि गान्जाजों लोगोसे फेग्रा मुवा सावगारो। श्रीरामपुराव गंनै बलेर' पिकआप गारियाव खावनाय मोसौ जब्द खालामनो हादों पुलिसा। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव नखल रांनि फालांगिया बांनायनि सायाव बांबोगासिनो दं। बे खेबाव गवालपारा जिल्लानि बगुवानाव नखल रांनि रेकेटनि हेंथायै अपारेशन खालामनानै पुलिसा गोबांथार बिबांनि नखल रांखौ जब्द खालामनो हायो लोगोसे सासे सुबुंखौबो हमदों। बबेखानि हमजानाय सुबुंखौ मथाबारि गामिनि थागिबि रमजान आली होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि कास्टमार सार्भिस पइन्टआव नखल रांफोरखौ जमा खालामनो नाजानाय समावनो रमजान आलीया पुलिसजों हमजादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रमजान आलीया आगुवाननि गंसे कास्टमार सार्भिस पइन्टआव 25,000 रां जमा खालामनो थांदोंमोन। नाथाय बिनि आखायाव थानाय रांखौ नुनानै कास्टमार सार्भिस पइन्टनि बिगोमाया सन्देह जादोंमोन। नटफोरखौ मोजाङै नायबिजिरनायनि उनाव मिथिनो मोनोदि बेफोरनि गेजेराव गासैबो नंगुबै नङामोन आरो बेफोर गासैबो नखल रांनि बिलाइफोरमोन। बेनि उनाव कास्टमार सार्भिस पइन्टनि बिगोमाया थाबैनो जायगानि पुलिसनो खौरां हरो आरो खौरां मोननाय लोगो लोगो बगुवान पुलिसनि मोनसे हानजाया जायगायाव थांनानै 25,000 नखल रांखौ जब्द खालामनायजों लोगोसे दायनिगिरि रमजान आलीखौबो खायो। रमजान आलीखौ दासान्दि बगुवान पुलिसा जेरा खालामगासिनो आरो बियो बेफोर नखल रांनि बिलाइफोरखौ बबेनिफ्राय बुथुमो बेजों लोगोसे सोर सोर लोब्बा दं बेफोरनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो। कक्राझार जिल्लानि गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। फुख्रियाव दुगैनो थांनाय समाव सानै गथ'आ गबनानै जिउ गोमायो। बे जाथाया गासै ओनसोलाव दुखुनि गोथौ साया खोख्लैदों। फुख्रियाव दुगैनो थांनानै गबना जिउ गोमानाय गथ'साफोरखौ कसुगावनि थागिरि रुंसारि दीपक दैमारिनि फिसाज्ला हायेन सरगयारि 5 बोसोर आरो मिथुन ब्रह्मनि फिसाज्ला धनबीर ब्रह्म 5 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हायेन आरो धनबीरा सनिबारखालि सानजौफुआव खाथिनि फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन। नाथाय सानस्रिनो रोङि बै सानै गथ'साया फुख्रिनि दैयाव गबयो। गोबाव समसिम गथ'फोरखौ नुयैनि उनाव नखरनि सुबुंफोरा नागिरदोंमोन। उननि समाव जायगानि माखासे सुबुंफोरा गथ'नि गोथै सह'खौ फुख्रियाव गोजावनानै थानाय नुदोंमोन। बिसोर गोख्रैनो गथ'खौ दैनिफ्राय बोखाङो। नाथाय बै समसिम सानैबो गथ'साया रुंसारि जाबायमोन। मख'नो गोनांदि हरखाबै सानै गथ'साया फुख्रिनि दैयाव गबनानै जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव दुखुनि थासारि सोमजिहोदों। पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिना सानैबो गथ'नि गोथै सह'खौ पस्टमार्टेम आनजाद खालामनायनि थाखाय दैथायहरनायनि राहा खालामो। बिश्वनाथ जिल्लायाव दिनै आसाम पुलिस बिफाना लाख लाख रांनि ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसादफोरखौ सावदों। बिश्वनाथ पुलिसा सावनाय ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसादफोरनि बेसेना खमैबो 86 लाख रां जागोन होननानै बुंदों। बै ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरखौ बिश्वनाथ जिल्लानि गुबुन गुबुन थावनिनिफ्राय पुलिसा अपारेशन खालामना जब्द खालामनो हानाय जादोंमोन। जिल्ला बिबानगिरिफोरा पानिभरालनि मोनसे पुलिस मिरुआव बे खामानिखौ मावफुङो आरो माखासे निसा गोनां मुवाफोरखौ फोजोबस्राङो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बोसोराव गुबुन गुबुन जाथायफोराव जब्द खालामनाय गासै 163.36 किल'ग्राम गान्जा आरो 18.5 ग्राम हेर'इनखौ दिनै सावनाय जायो। हाबाफारियाव बिश्वनाथनि एसएसपि अजाग्रान बसुमतारी, जुडिशियेल मेजिस्ट्रेट प्राणजित कुंवर, एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट सन्जुक्ता गगৈ आरो गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। रायजो सोरखारनि ड्राग्स होबथानाय हाबाफारिनि बाहागो महरै नलबारियाव मोनसे गेदेर हाबाफारि जागायदों। नलबारिनि दौलाशालाव थानाय 14 नं आसाम पुलिस बेटेलियन केम्पआव दिनै रायजोनि गिबिसिन गोदान आदबनि ड्राग्स फोजोबस्रांग्रा जोनथोर आरो मेसिननि मावख'आरि महरै बेखेवनानै होयो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।
बे हाबाफारियाव एबा गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव दिनै गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जब्द खालामनो हायो 472 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरखौ सावनाय जायो आरो फोजोबस्राङो। मख'नो गोनांदि दौलासालाव फसंनाय बे जोनथोरा आसाम पुलिसनि गिबि टेकनिकेल सेटआप जायनि गेजेरजों आबहावाखौ गुबुंले खालामाजासे खहा गोनां ड्राग्सफोरखौ आबुङै सावनानै सेवहांगार खालामनो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्सनि हेंथायै बे जारिमिनारि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम पुलिसनि डिजिपि गोबां गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो रायजो सोरखारा ड्राग्स उदां आसाम दानो थांखि लादों होननानै गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुङो। बै गोदान आदबनि मेसिना आयेनारि मावफारिया जोबखांनायनि उनाव जब्द खालामनाय बिस गोनां मुवाफोरखौ रैखाथियै फोजोबस्रांनायाव पुलिसफोरखौ गोबां हेफाजाब होगोन। आसाम सोरखार आरो पुलिस बिफाननि बे हाबाफारिया रायजोआव ड्राग्स आरो निसा गोनां मुवा फालांगि आरो बाहायनायखौ होबथानो थांखि लानायखौ दिन्थियो। तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए आरो आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि बिश्वजित दैमारिया दिनै गावनि बियाबनि गुबुन गुबुन ओनसोलाव दावबायना दैबाना आरो खुरखानायनि सायाव खौरां लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मन्थ्रि बिश्वजित दैमारिया दिनै फुङावनो बिफानारि मावख'गिरिफोरजों लोगोसे गावनि नखर बियाब एबा तामुलपुरनि कुमारिकाटा बेलखुटियाव दावबायना दारांगा दैमानि रुगुं खुरखानायखौ नायगिदिंना खौरां लाहैयो। लोगोसे कुमारिकाटा बेलखुटियाव दारांगा दैमानि खुरखानायखौ रैखाथि होना जायगानि सुबुंफोरनि हा आरो जिउ खुंनायखौ रैखाथि होनो थाखाय बिगियानारि आरो अरायथा राहा लानायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरजों सावरायो। बेनि अनगायैबो बिश्वजित दैमारिया दिनै दरंगाजुलि ओनसोलनिनो सरन हाग्रा ओनसोलाव फाग्लादिया दैमानि रुगुं खुरखानायखौ नायहैयो। आसाम मेघालय सिमा साखाथियाव थानाय उमसियां दैमा सेरनिफ्राय रबिबारखालि सासे 19 बोसोरनि लाइमोननि सह बोखांनो मोन्दों होनना मावख'गिरिफोरा फोरमायदों। जिउ गोमानाय लाइमोनखौ टपातली मिलनपुर गामिनि थागिरि करण बर' होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला करना थांनाय 9 जुलाइ बृहस्पतिबारखालि लोगोफोरजों दुगैनो दैमायाव थांनायाव गबनानै जिउ गोमादों। जाथायनि उनाव स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सआ मोनसे संदाननाय हाबाफारिखौ लान्थ्रियै सानथामसिम लादोंमोन। गोबां नाजानायनि उनाव रबिबारखालिसो एसडीआरएफ हानजाया दैनिफ्राय सहखौ बोखांनो हायो। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि राजा लामायाव ट्राक आरो बाइकनि गेजेराव जाब्रबथाय जानायनि जाहोनाव 29 बोसोरनि सासे फोरोंगिरिया दुखुनांथावै जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ हरभांगा प्राइमारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रसुनधर होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गोख्रैथियै सालायबोनाय ट्राकआ हरखाबै बाइकखौ उनजों फैना सौख्रांफैदोंमोन, जायनि जाउनाव फोरोंगिरिया जाथायसालियावनो जिउ गोमानो गोनां जायो। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायनि समाव प्रसुनधरआ गावनि मटर साइकेलजों माखासे लोगोफोरजों जयै सोनाब बेंगलसिम थांगासिनो दंमोन। कक्राझार जिल्लानि गसाइगाव आरो कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेशन खालामनानै जब्द खालामनाय आरो दिनै जब्द खालामनाय फेग्रा मुवा जेरै गान्जा आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावनाय जायो। कसुगाव आरो गसाइगाव पुलिसा जब्द खालामनाय गान्जा 3000 किल'ग्राम, आफिं 6 किल'ग्राम, हेर'इन 2.25 किल'ग्राम आरो 2500 टेब्लेटजों लोगोसे गुबुन फेग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बे मुवाफोरखौ आसाम बेंगल सिमानि साखाथियाव थानाय सनकस दैमानि रुगुङाव मोनसे निजोम जायगायाव सावनाय जायो। लोगोसे कक्राझार जिल्ला पुलिस बिफाननि गाहाय एसपि अक्षर गार्गआ फोरमायनाय बायदिब्ला सावनाय मुवाफोरनि हाथाइनि बेसेना 19 कौटि 51 लाख रांनि जागोन। हाबाफारियाव कक्राझार जिल्ला पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट अक्षर गार्ग, पुलिस डेपुटि सुपारिन्टेन्डेन्ट प्रकाश मेधि, गसाइगाव महकुमा बेंगिरि एन मागांशा आरो गसाइगाव महकुमा पुलिसनि गाहाय मन्टु बर'नि नुजाथिनायाव फेग्रा मुवाफोरखौ सावगारनानै फोजोबस्रांनाय जायो। गासै मोन 18 अपारेशननि गेजेरजों बे फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो कक्राझार जिल्ला एसपि बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमा श्रीरामपुराव खावनाय मोसौजों लोगोसे 2 गारि बोखांनो हादों। लोगोसे मा 22 खावनाय मोसौ बोखांनो हायो। सिमुलटापु पुलिसा फुंबिलियाव श्रीरामपुराव सिग्रोमनानै 2 बलेर' पिकआप गारियाव मोसौफोरखौ जब्द खालामो। 2 बलेर' पिकआपनि सिङाव मा 22 खावनाय मोसौ दंमोन। खावनाय मोसौफोरखौ चिप्स आरो कुरकुरिजों बुंफबनाय गारिनि सिङाव आयेन बेरेखायै लांनाय जादोंमोन। खावनाय मोसौ रोगानाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनो हायो। सानै सुबुङा 2 नं अभयपुरीनि मिनहाज आली आरो साबदान हुसैन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोसौफोरखौ रोगानो थाखाय बाहायनाय गारिफोरनि नम्बरफोरखौ AS19AC 2497, AS15AC
4858 नम्बरनि बोलेरो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोसौफोरखौ सोनाब बंगनि सनापुरनिफ्राय लेंटिसिङासिम लांनो नागिरदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।